समान जौगाथायनि थांखिजों आसाम सरकारनि 10,000 आरो बिटिआर सरकारनि 10,000 गासै 20,000 रां होनायजों लोगोसे मोनफ्रोमबो फुजा मन्दपाव थांनानै रायजो राजाफोरजों रायदावहैदों। अर्थ दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनायजों लोगोसे फुजानि मुङाव गराथि साहा लोंनानै बायदि मुवा बेसादनि जाग्रा जाफानानै गोजोनग्लाय होनो हादों। बिटिआरनि हाग्रा रैखाथि बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी लोगोसे 30 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना बेबायदिनो राव हारिमु धोरोम बासियालासे एमएलए जयन्त बसुमतारी आरो इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना 14 नं चिरां दुवारनि आवथायाव गोलैनाय मोनफ्रोमबो फुजा कमिटि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरजों दान्दिसे सावरायलायना खौरां नुनो मोन्दों। इसोरनाव मा आरज गाबगोन? दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी गाबोन दशमी गतिके दिनै महानबमी फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गावनि जिउखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन शान्ति मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो। आसा खालामदों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव बर'लेण्डनि जा गामि सान्थि गायसननायनि हाबाफारि बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन बेखौनो आं मिजिं खालामो। नोंथांमोना दिनै फुजा मन्दप बेरायनायनि गुबै उद्देश्य? फुजा मन्दप बेरायनायनि गुबै उद्देश्यआनो इउनिटि। हमनानै ला जोंनि गेजेराव ख्रिस्टियान सिबियारि दं, बाथौ सिबियारि दं, ब्रह्म सिबियारि दं, सतसंगी सिबियारि दं, कृष्ण सिबियारि दं। खिन्थु दुर्गा फुजा होनाया भारतबर्षनि भारत हादोरनि मोनसे गिदिर माने इसोरखौ फुजिनाय बाख्नायनायनि मोनसे फुजा जाय फुजानि गेजेरजों रामा गासै मोननै माइथलजिकेलि मोननै जों मोननो हायो। रामा अन्यायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फुजा होदोंमोन होननानै मोनसे बिथिङाव बुंनो हायो। मोनसे बिथिङावहाय मा होनो ओरैनो राम आरो मोनसेया लंकेशरखौ सोरबाया इसोर होनानै फुजियो। गतिके जिखियानो सिबियाथों माने बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा बेखौ भारतनि संस्कृतियाव मोननो हायो। गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा जिखि जाथियानो जा बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिजिंजों जाय हान्थिनानै गासिबो बरायदों। सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों, नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै लुबैनायालाय बयबो थाखागोन। हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन। मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय। थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365दा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिनाजों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा। खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनाय थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिआरनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम
आकाशपाता एबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्स पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामनो सानो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकग्राउन्डखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगो जोंनि गोबां मानसिया हरावहाय टास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा टास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ